kok masakalaikha chini media friend hoite जों गोबां मा अर्डार के दंमोन एसे लांनाय दंमोन को 4-5 दिन सिगांगो बाहायनो गाय गथलांगा दिनै तागारलाबो आब्रो बाहायनो बर'नि दिन फायो चिनि बर'ना अटैक खायो गोबां मा जागो गथनांखा याफ्रं खपेगार जुलाबो दिनै बेलाय खमानाव संसा आनि एरियागो तुलासको एरियागो आमाने कन्स्टिट्युएन्सि लायो आनो बरलाम साखा जे आं बिसा गुरि फैनाय nin ada kawan tangguri fenai just observe kai fenai ni bosa ko ঠিক আছে thangdi kokuri bo peacefully bon dol lang thangdi bo just business kai ni thangmani kintu asam sa borom ni tini lamago ni tulasi ko lamago ang khanaka je chini mothani tipra mothani srai ro khijagi tong khijagi boro attempt nai tong apon boro saimia কিন্তু বললাম সং তো পিসফুল থামসি বড় দল থাংলাই মানে গাড়ি বেতলাং থাংলাই মানে বড় আরো নেনে চিনি তুলাসি গো পার্টি অফিস হাগৈ আর বড় সাহলাই যা তে বড় ইসা গুরি ফেনাই আগে বড় থাংলাই মানে গাই চিনি কাইসা আর প্রোগ্রাম তঙ্গ চিনি অবগো বেহালাবাড়ি কাছে প্রোগ্রাম তঙ্গ আ প্রোগ্রাম থাংগো অ্যাটেন্ড কা ফেনাই নি বড় থাংলাই মানে জাস্ট পিসফুল রেলিসি কিন্তু ফেবা হঠাৎ আং খানাকা যারনিও নেনে টিপ্রা মথন ইনসরাই দ খৈজা হইতং খৈজা বড় ন এম নেনে এম নাইতং अब तो चाहिए बरक हटे के फाइए बरक बरक ने कोई 25 जन बा 30 जन हाई आं खानाबो बरक हटे फाइ फाइए बरनो आक्रमण खाइया बरक अटैक खाइया ओ तो प्री प्लान ओ बेले चाहिए आं आन्सर साका बरक तो प्राय 100 200 जन गाव आन्सर आइरो बरक दरसि रिएक्ट खाइखांके बरक पसि पाइया माके बा बरले बायरन थांबा पीसफुल थांबा हठात के बरनो आक्रमण खाइके अटैक खाइके बरक पालमाय थांगा हाइख्लाय बरक आने आरो बुटिफुट फाइखे आं थांनायखा आं हस्पिटाल थांनायखा ब्राय 4 जन सिक्लारनो ब्राय बर मारखे बुखा ता बरक जतन ता हस्पिटालाइज बरक जीबिक लाइजा चिनि खराबुरि चिनि सिक्ला जवान बेलाय खने सिरियासलि बरक इनजुरखा बरक रिफार करखा ता बरक जीबी हस्पिटाल तंगो ट्रमा सेन्टर आं नाय फाइखे अब बेलाय खने बसंसा किन्तु जों खोनाबो जे चिनि तिब्रा मथनि अक्राराव बरक सावो जों केबनो अटैक खाइया जों जत पिसफुल जत जों तिप्रा जों अटैक खालायखे बय मोनैनाय हाय बरक साबानि आबो उल्टा जों गोबां पुरान माखा मियाफ्राबो हरो हायनो बरक निनि रामचन्द्र गाद आमपुराव बरक अटैक खाइखे चिनि बरक खरकसा चिनि करमे हस्पिटाल थांका सिरियासलि अब अटैक खाइ बनो जों नुखा बरक लगलगनो चिनि कैंडिडेट द मिन्टु संथांगै बरनो हस्पिटाल थांगा मियाफ्रा हरन गथना अब बरक अटैक खाइ अबाय खलायखि आंखा तबलाय चायांगना आं अनो कयनाय जे अमायखले दिनै प्लान माफिक बर' सामु दांनि दङ तेबो आं स्रायसे साना मोसुगो बेलेग अनफर्चुनेट बर'नि जे अरनि तिरा मथनि बर'ग मैक्सिमाम बर'नि बैकग्राउंड नायनायदि बर'नि बैकग्राउंड बर'ग ना अंडरग्राउंड फाइनाय बर सारान्डा ग्रुप बुंनाय बर एटिटे बुंनाय एनएलएफटी बुंनाय आरनि बर'ग बर' बेसिबा बर'नि नेतारग बांबुम खुलिया मोस्ट अफ द बर'नि फलोवार जों नुगौ अब बेसिबा दिनै बर'नि ट्रैक रेकर्ड हामिया बर' एक्सट्रीमिज्म खाइ फैजा अब तीन रिपोर्ट दङ अब सिमिया जतब जे मथा नै बर थांनाय र देब्रा मथन चाइ र मैक्सिमाम 80% 90% हमनो अब सीपीएम नि नगनि बरग र अब जों साइमानो जे सीपीएम नि माफिया आरो बर नि सीपीएम नि बर फाइरागलिया बर पाराव हारागलिया बर अर्गनाइज फाइरागलिया बर तो सीपीएम तो तिब्रा राज्य फेस नगा गरिखा इके अ सीपीएम र जाय नाय तब बर'नि रं स्लाइ बरताव मथा फाइहा फाइखा अब सबसे दुर्भाग्य जे मथानि बर'क मैक्सिमाम बर'क नि सीपीएम बैकग्राउंड आं मनो महाराष्ट्र बसा अबाय खलै जरसि ब साइड दङ डिसिप्लिन खाइ दङ ब कहा कक साइड दङ पब्लिक किन्तु बनि कर्मीर बनि फलोवार जे अमाय जों नुक दंखा सु वाइसिया 3-4 बार हाय गुथनां दंखा जोंनि प्रमाण दङ अब जाते तांथुम आं कयरे जत्तनो जों थामचाख्लाय सांमा तलायनाय हाक्लब खालायलायि जों सांमा तलायनाय साबैसा ताफै ताखौ तिप्रा जत्तनो हामजा लायगै जों सांमा तलायनाय अमाहायनो नां कयो फियाबा किन्तु अमाहाय 3-4 गथ नाङै थांगा ताकफोनो कोनो बर' साख्लायया जबरनि स्रायनो बर' साख्लायया अबायके दंगिया अबायके आं तिनि विशेष के आं कयनाय तिनि अखरानो कयनाय जत्तनो फारि जों तिप्रासा जों पिसफुलि जों थामचाख्लाय माने जों सांमा तलायनाय तै जत्तनो नां कयनाय जे जाते तु रेस्ट्रेन्स अबाय जाते गथनाव तांथुम साबैसा तावलायलायथों ता हांलायलायथों अबायनो आं जत्तनो कयसा हामबाय